बड'लेण्ड खौराङाव सारखौ बरायबाय दिनैनि बुब्लियाव नोंथांमोननि स्कुलनिफ्राय सानै स्टेन्ड लाखिनो हादों बाथि आरो दान्थि बे बुब्लियाव नोंथाङा मा बुंगोन दिनैनि बे सोलोंथाइनि बे रिजाल्ट मोननायाव स्कुलनि रिजाल्ट मोननायाव जोबोद आं रंजानाय मोनदों गावखौनो स्कुलनि प्रिन्सिपाल जानायलाय देरगानाय मोनदों मानोना गेदेर जोंनि मिजिं दङमोन जे जोंनि नाजानायजों आरो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि नाजानाय बिमा बिफानि नाजानाय आरो गेदेर सिमां नुनानै बिमा बिफाया जे सिमांखौ नुनानै गथ'फोरखौ दोनफैदोंमोन आरो गथ'फ्राबो जे सिमांखौ नुदोंमोन बे सिमाङा दिनैहाय मोगथाङाव जाफुंनाय बायदि जोङो मोनदों बेनिखायनो जोङो गोरबो खालामो देरगानाय गोसोखौ जोङो लायो आरो बेबायदिनो जोङो मिजिं खालामो जोङो थांनाय बोसोरावबो जोङो स्टेन्ड जोङो सानै मोनदोंमोन आरो देग्लायबो मोननै मोनदों आरो फैगौ बोसोरफ्रावबो जोङो आसा आरो मिजिंखौ जोङो खालामो मोजां सानै फरायसाया जे जिथु स्टेन्ड मोनबाय नोंथाङा बेनि क्रेडिटखौ सोर होगोन बेनि क्रेडिटखौ जोङो आं बुङोब्ला बेनि क्रेडिटखौ जोङो जयै जोङो आं जयैसो होनो गोसो जायो गाहामथारै फोरोंगिरिफोरनि फारसेबो क्रेडिटआ थाङो आरो फारसेथिङै गथ'फोरनि फरायसुला फरायसुलिफोरनि आरो बिमा बिफानिबो थाङो मानोना बिमा बिफायाबो न'खराव बिसोरखौ फोरोङाखैब्लाबो गोबां रोखोमै बिसोरखौ मदद होदोंमोन सार सानै फरायसाया गिबिया बाथि रेंकआव मोनदों फागुनि शर्माया 98.16% आरो 80 रेंकआवनो मोनदों इभान केशव कलिता 97.66 तो बिथांमोननि जिथु साक्सेस जानायनि उनथिंजाय मा सेक्रेट दङ बिसोरनि साक्सेस जानाय एबा मोजां फिथाइखौ मोननायनि इयुनाव बिसोरनि गोरा नाजानाय बिसोरनि जे थांखिखौ लानानै बिसोरो फरायदोंमोन बे गोरा थांखिनि थाखाय बेफोरो जादों आरो गावसोरनि नाजानायजों लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोरनि नाजानायबो दङमोन बिमा बिफानि नाजानाय दङमोन आरो बेनिखायनो बे नाजानाया फारसेल' नङा गथ' गथाय बे गथ'फोरनिल' नङा बिमा बिफानि नाजानाय आरो फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो बेफोरजों गथ'फ्रा मदद मोनदों आरो बेबायदिनो फरायग्रा फरायसुला फरायसुलिफोरनि फारसे आंनि खावलायनाय बिमा बिफा गार्जेनफोरनि फारसे बा टिचारफोरनि फारसे खावलायनाया बेनो जे गथ'फोरखौ जोङो अराय सम थुलुंगा होनो नांगौ जोङो सोलोंथाइखौ होनायजों लोगोसे थुलुंगा होनाया अराय सम थानांगौ आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय जोङो थुलुंगाखौ होनांगौ आरो जोङो थुलुंगा होनायनि बिथाइखौ जेरैहाय जोङो मोन्दों आरो जोंनि मास्टारफोरनि एबा फोरोंगिरिफोरनि नाजानायनि बिथाइखौ जोङो दिनैहाय मोननो हानायनि थाखाय आं जोबोद रंजायो गोजोननाय मोनो सारमोना थांनाय बोसोरबो स्टेन्ड खालामबोबाय देग्लायबो खालामदों नोंथांमोना फैगोन बाराव खालामबा हेट्रिक जागोन नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन जों मिजिं खालामदों आरो मिजिं खालामगोन दा देग्लायहाय जोङो सानै मोनदों सिनमोनहाय जोङो मिजिंखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो दिनैहाय सानै मोनदोंब्ला जों खालमासि साथाम मोननायनिबो जों मिजिं खालामदों जों मोनाबो जानो हागौ खिन्थु जोंनि नाजानाया जोंनि टारगेटआ गोजौथिङै आवगायलांनायाव जोंहा टारगेट दङ दिनैनि बे बुब्लियाव सारा फैगौ 2020 जेब्ला HSC आनजाद जागोन बेवहाय गासै माने आसामनि खना खनलायाव थानाय फरायसुलि बा फरायसुला बा स्कुलफोरनि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो नागिरो आंनि मेसेजआ बेनो जे नाजानायखौ माब्लाबाबो जोङो गथ'फ्रा गारनो नाङा गोरा नाजानाय गोरा थांखिया थानांगौ आरो गेदेर सिमांखौ जोङो नुनांगौ जेरै डक्टर आब्दुल कालामा बुंदोंमोन जे सान बायदि जानो गोसोयोबा सान बायदि खामनो गोनां दा नाजानायजों लोगोसे मावनाया थानांगोन ओरैनो मेलेमजोंल' जेनेबा गोसोजोंल' जों नाजाबा जानाय नङा मावनायजों जोङो दिन्थिनांगोन हर सान जोङो फरायनो गोनां जागोन एग्जामफोर सफैयोब्ला आनजादफ्रा सफैयोब्ला आनजादनि सिगां जोङो लं टार्म प्रिपेरेसनखौ जोङो खालामनांगौ बे शर्ट टार्म प्रिपेरेसनजों बेबायदि पजिशनखौ जोङो मोना पजिशन जुदि सासे फरायसुला बा फरायसुलिया जुदि स्टेट मोननांगौबा बियो सिगांनिफ्रायनो नाजानांगोन
लास्ट मोमेन्ट जोबथानाय बुब्लियावल' जुदि नाजायोब्ला बे माब्लाबाबो जानो हाया दा बेनिखायनो सिगांनिफ्रायनो मोनसे टारगेट खालामनांगौ जे आङो जोबनायाव बेबायदि आङो आनजादाव उथ्रिगोन बेबायदि मार्क्सखौ लागोन दा बेफोरबायदि सिगांनिफ्रायनो प्लान खालामनाय थानांगौ दा बेफोरबायदि प्लाना जुदि लं टार्म जुदि प्लान थायोब्ला उथ्रिसारनाया एसे गोरलै जायो नङाब्ला जोङो खाफालनि सायाव सोनारनो गोनां जायो आरो खाफालनि सायाव सोनारनाया माब्लाबाबो साक्सेस जानो हाया दा आं बेखौ फोथायो दा मावनाय नाजानायखौ इसोराबो बोर होयो दा आंनि फोथायनाया बेनो बेनिखायनो आंनि फरायसुला फरायसुलिफोरनि जोंनि फरायसुला फरायसुलि आरो दुलाराय आसाम हादोर बा आसामनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मेसेज एबा बानजायनाया बेनो जागोन दे बयबो मोजां खालामनो नाजानांगौ आरो जोङो हाजासे साबसिननिफ्राय मोजांसिन जोङो खालामनो नाजालांनांगौ आरो नाजानाय थायोब्ला फिथाइखौ जोङो आसा खालामनो हायो। सार बे बुब्लियाव नोंथांनि मोनसे जोबथा कुइसन खालामनो नागिरदों नोंथांमोना सेन्ट जन मिडियाम अफ इन्सट्राक्सना इंलिस जाहैबाय बर' बिजोंजों फरायग्रा बर' बिजोंनि जिथु प्राइभेट स्कुलफोरा बिथांमोना दिनै मानो बेबायदि स्टेन्ड खालामनो हायाखै नोंथाङा मा बुंगोन बेनि सायाव? बे बुब्लियाव मोनसेया बेनो जे जोंनि इंलिश मिडियामनि जोंनि ट्रेडिशन जे जोंहा इंलिश मिडियामा दिनै नङा गोबाव जाबाय स्कुलखौ सालायनाया इंलिश मिडियाम आरो फारसेथिङै लेखा मोजां मोजां लेखाफ्रा एभेलेबेल इजिलि एभेलेबेल आरो फारसेथिङै जोङो इंलिश मिडियामनि बा इंलिश बिथिङै मोजां डिग्री लानाय आरो बर' मिडियामफोरना मा जायो बर' बिथिङै मोजां डिग्री लानाय गैया गुबुन मिडियामनिफ्रायसो बर' मिडियामाव बिसोरो फैनाय जायो बेनिखायनो बर'नि गासैबो ट्रेन्सलेट खालामनो हाया दानख'नो हाया दानस्लायनो हाया गासै साइन्स बेबायदिनो गुबुन मेथ्स कनसेप्टफ्रा क्लियार जाया गुबुन मिडियामनिफ्राय फैनाय मास्टारफ्राबो टिचारफ्राबो आरो गथ'फ्राबो एसे बुजिनो गोब्राब जायो गोबां बेफोरबायदि समस्या दङ बर' मिडियामनि आथिखालनि हालोदा बेबायदिनो बेनिखायनो आं सानो बर' मिडियामाव पजिसन लाखिनाया एसे गोब्राब। साबायखर सार नोंथाङा जोंजों सम होनायनि थाखाय बड'लेण्ड खौरांनिफ्राय नोंथांखौ फिन जों साबायखर जासिबावबाय आरो लोगोसे कंग्रेचुलेसन। दे हामबायसै।